खुलुमबाय लोगोफोर नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि इउएन ब्लग इउटिउब चेनेलाव। लोगोफोर नोंथांमोननो मोनसे भिडिअ दिन्थिनो भिडिअखौ नायलांग्रो, अब्ला बिनि उनाव आं बुंगोन। আমি অকল উচ্চ শিক্ষানুষ্ঠান নাম ভৰ্তি কৰিবৰ কাৰণে চাকৰি বাকৰিৰ কাৰণে আমি এছটি বিচৰা নাই। আমাক আজিৰ এই মুহূৰ্তত আমাক লেণ্ড ৰাইটছটো লাগে ট্ৰাইবেল হিচাপে, আৰু আমাক ৰাজনৈতিক অধিকাৰ লাগে। বাকী দৰকাৰ আমাৰ কোনো অধিকাৰেই নালাগে। আমাক পলিটিকেল ৰাইটছটো দিয়ক আৰু আমাক লেণ্ড ৰাইটছটো দিয়ক, আৰু সাংবিধানিকভাৱে আমাৰ জনগোষ্ঠীটোক এটা সুৰক্ষাৰ ব্যৱস্থা কৰক। আমি অকল উচ্চ শিক্ষানুষ্ঠান নাম ভৰ্তি কৰিবৰ কাৰণে চাকৰি বাকৰিৰ কাৰণে আমি এছটি বিচৰা নাই। আমাক আজিৰ এই মুহূৰ্তত আমাক লেণ্ড ৰাইটছটো লাগে ট্ৰাইবেল হিচাপে, আৰু আমাক ৰাজনৈতিক অধিকাৰ লাগে। বাকী দৰকাৰ আমাৰ কোনো অধিকাৰেই নালাগে। আমাক পলিটিকেল ৰাইটছটো দিয়ক আৰু আমাক লেণ্ড ৰাইটছটো দিয়ক। लोगोफोर नोंथांमोना नायबाय, भिडिअखौ मिथि मोनबाय। जोंनि बिटिसिआव बिथांमोना एसटि जायोब्ला माबायदि खहा जागोन। बिथांमोननो बुंदों जेनिबो खथा नाङा, बायदिसिना नाङा, हानि मोन्थाय नांगौ आरो पलिटिक्स गेलेनायनि मोन्थाय नांगौ। अब्ला सिदा बाथ्रा, नोंनि राजगादिखौ सेनायनि बाथ्रा बुंदों। जाय एनअसि हरग्रा सार पलिटिशियान मानाव गेदेर सार, बिथां हाग्रामा महिलारि सार, प्रमद बर' सार आरो जेसेबां बिश्वजित दैमारि सारमोन पलिटिक्स गेलेयो। बिथांमोना पलिटिक्स गेलेनानै बिथांमोना रायजो राजानि भट लानानै, रायजो राजानि अनसायनाय मोननानै गावनि मोन्थायनि गोहोखौ मालायनो होनोसो नागिरदों, नङा होमबा? अट'मेटिक मोन्थायखौ मालायनो होगोन, अट'मेटिक राजगादिखौ मालायनो होनाय जागोन। जोंनि आसामाव 6 सिडुला मोनथाम दङ। बे मोनथाम 6 सिडुला जाबाय बिटिसि, कार्बि आंलं एन्ड डिमा हासाव। बे मोनथाम 6 सिडुल एरियायाव ना आसामनि सोलियो, दिसपुरनिफ्राय सोलियो, ना दिल्लीनिफ्राय सोलियो। बेनि गोहोखौ खुंनो थाखाय गावनोनो एक्सट्रा गोहो होनानै दोनदों भारतनि संबिजितनिफ्राय। बिथांमोना गावनो सोरखार सालायनो हागोन, गावनि कालचारेल लेंगुवेज बेफोरनिफ्राय लानानै बिभिन्न खामानिफोरखौ गावआनो डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मावनो हानायनि थाखाय बिटिसिनो होना दोनदों। आरो थिग बेबायदिनो पलिटिकेल राइट्सबो दङ। आरो जुदि सोरबाया बे जायगायाव पलिटिकेल राइट मोनबाय, अब्ला बै पलिटिकेल राइट मोननायनि उनाव सिदा राजानि मासिखौसो नागिरखागोन। माखौ नागिरनाय होनना बुंदों? पलिटिक्सनि राइट मोननाय माने राजानि मासियाव जिरायनो लुगैनाय। जोंनि बिटिसिखौ सोर बानायनाय? बिथांमोना ओरैनो सहसाव राजानि मासियाव जिरायनो लुगैनाय। बै गोहोखौ सोरनि थैनि बिनिमयजों मोनबोनाय? ना सोरबा राजबंशीनि थैनि बिनिमयजों मोनबोदों, ना सोरबा टाइ आहम जनजातिनिफ्राय मोनबोदों, ना आदिबासिनि थैनि बिनिमयजों मोनबोदों, बर'फोरनि थैनि बिनिमयजों मोनबोदों। बर'फोरनि थैनि बिनिमयजों फार्स्टआवनो बिएसि एकर्ड खालामदों, सेकेन्डआव बिटिसि एकर्ड खालामदों, थार्डआवहाय खालामदों बिटिआर। बेफोर गासैबो थैनि बिनिमय आरो गाव गावनि जिउखौ बावसोमनानै जोंनि बिर जोहोलावजोफोरनि थैनि बिनिमय, थैनि गोजा गाबजों दिनै बर' हारिया, बर' समाजा आलादा मोनसे सोरखार सालायनो हानाय गोहोखौ भारत सरकारनिफ्राय नांनानै मोनबोदों। बेखौ सोरनिबा मददजों नांनानै मोनाखै। बेखौ सोरबा राजबंशी, सोरबा आदिबासि, सोरबा टाइ आहम जनजातिनिफ्राय बिसोरनि हेफाजाबजों मोनाखै मालाबाबो।
बर'आ बर'नि थैखौ गारनानैसो मोनबोदों। बर'आ बर'नि थै बलिदान होनायनि गेजेरजोंसो बे मोनथाम एकर्डखौ भारत सरकारजों गोरोबथा खालामनानै बे गोहोखौ मोनबोदों। बे गोहोआ सोरबा ओरैनो गेलेग्रा मुवा बायदि बिथांमोननो जासिनानै होजाग्रा बुस्थु नङा। बिनि थाखाय बर'फोरा सेक्रिफाइस खालामबोदों। बिनि थाखाय बर'फोरा जिउ गारबोदों। बिनि थाखाय बर'फोरा मावरिया जाबोदों। बिनि थाखाय बर'फोरा बर' बिमानि मेगननि मोदैयाव मोदै गनांदों। सोरबा बिमाया मेगननि मोदैजों दिनैसिमबो गावनि फिसाखौ गोसोखांनानै रुखु रुखु मेगनाव मोदै लाना गाबदों, गाबो दिनैसिमबो। दिनै बैथांमोननि थैनि बिनिमयजों मोनबोनाय सोरबा बिटिसिनि खुंथायनि गोहोखौ गुबुन हारिया नोजोर होदों। गुबुन हारिया सानदों जोंबो बिनि मासियाव जिरायनो हाबा, जोंबो सरकार सालायनो हाबाला। बेबायदि बे काहानिया बेनो। ना नोंनि सोरखारनिफ्राय मोननाय बायदिसिना मुलाम्फायाथ' मुलाम्फा फोजोबस्रांखागोन। मानो होनबा बिथांमोना फरायनाय गियानि गुनि बांसिन। लिरनाय फरायनायफोराव बिथांमोना आवगायाव दङ। बेनिखायनो बर'फोरा 70% कटाखौ जुदि आसामाव जोंनि BTCआव जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय रिजार्भ बा बिथांमोना 70%खौनो अकुपाइड खालामना लानो हागोन। 70%खौ जुदि अकुपाइड खालामोबा अब्ला बहा थागोन? जिर' जाफिनगोन। अब्ला जों डाउनाव थांगोन। अट'मेटिकलि जों जोबस्रांनायनि लामायाव, अट'मेटिकलि जोंनिफ्राय पलिटिकेल राइट्सखौ सिख'नानै लानाय बिथांमोना खोथा बुंगासिनो दं। अट'मेटिकलि जोंनि गोहोखौ सिख'ना लानो थाखाय बिथांमोना हुंखार होगासिनो दङ। आरो बै हुंखारा ST जानायजों लोगोसे बिथांमोना पलिटिकेल राइट्सखौ मोनबोला दिनै हाग्रामा सारा पलिटिक्स खालामबोदों। दिनै प्रमद बर' सारमोना पलिटिक्स खालामबोदों। बिथांमोना मालाबाबो देरहासार जानानै BTCनि मासियाव जिरायनो हानाय गोहोखौ मोननाय नंगोन। मानो होनबा बिथांमोननि पपुलेसना बारा। मानो होनबा बिथांमोना मोननै मोनथाम गावस्रानाय सुबुं नङा। जोंनाव मोननै मोनथाम गावस्रानाय पलिटिकेल पार्टिफोर दङ। जोंनि भटआ ओरैनो गावस्राखायो। हाग्रामा सारनो होगोन, प्रमद सारनो होगोन, बिश्वजित दैमारि सारनो होगोन, आरो अल्टारनेटिभ पार्टी अनजालि दैमारि मेडामनो होगोन। बेखौबो मोजां मोनो सुबुंफोरा। हाग्रामा सारखौबो मोजां मोनो, प्रमद बर' सारखौबो मोजां मोनो, बिश्वजित दैमारि सारखौबो मोजां मोनो। अट'मेटिक गावस्राजोबखानाय जों बर'फोरा। आधा बिजों थांगोन, आधा बिजों थांगोन, आधा बिजों थांगोन। मोनब्रै पलिटिक्स पार्टी जोंनि BTCआव। आरो बिथांमोना ST जानायनि उनाव गावसोरनि आलादा गोदानै पार्टी मोनसे दिखांखागोन, बानायखागोन, क्रिएट खालामखागोन। मानोथो ST बोदो? STआ जानाय लोगो लोगोनो बिथांमोना पलिटिकेल पार्टी क्रिएट खालामनानै बिथांमोना बिजाथि दिखांगोन। मोनफा जायगायाव, मोनफा VCDCआव। अब्ला नायदो गावनि पलिटिक्सखौ खोमाना लानायनि लामायावनो। रुवाजों गावनि आथिङावनो दानना लानायसो खामानि मावदों जोंनि माखासे पलिटिकेल लिडारफोरा रुवाजों गावनि आथिङावनो दानना लानायनि खामानि मावदों। अब्ला जोंनि थैनि बिनिमयजों मोनबोनाय BTC, BTR, BSCनि मिनिङा मा जागोन? सोरबा राजबंशीया बेयाव थै गाराखै। जोंनि बर' समाजनि
बिर जोहोलाव जोहोलावजोफोरनि मुंख्लंनि गेजेरजों दिनै बिथांमोना बे बुहुमाव गैलिया। दिनै बिथांमोना बलिदान होलांबाय BTCनि थाखाय, BSCनि थाखाय, BTRनि थाखाय, बड'लेण्ड डिमान्डनि थाखाय। थ' अब्ला जोंनि समाजा, जोंनि दैदेनगिरिफोरा दिनै जों नांगोन सासे मोजां गोग्गो दैदेनगिरि। दिनैनि समाव जोंहा गोग्गो दैदेनगिरि गैया। दिनै सानहरनो हायाखै खायसे। दिनै बिस्वजित दैमारि सारा आसामनि बिधान सभायाव स्पिकार जानानै जिरायना दं, नाथाय बेहा जेबो गोहोआनो गैया। दिनै MP जाना थानायमोनबा बैफोरबायदि खुगाखौ सुसिनो हागौमोन। BJPनि जानानै बिथांमोना गावनि मुलाम्फानि थाखाय स्पिकार जानानै दङ दिनै। ना सोरनिबा ST करननि थाखाय बेखौ अपोज खालामनो हायो, ना बेखौ गनायथि होनो हायो, ना बिनि सायाव बाथ्रा बुंनो हायो, ना बिनि सायाव बिदान्थि खालामनो हायो। गैया जेबो। टटेलि साइलेन्ट सारा दिनै। मा बुंनो बिथांखौ? मा बुंनो? रायजो राजाफोरा मिथिनानै ला। पलिटिक्स सालायनो ना जाति सिनायो, ना धोरोम सिनायो, ना गावनि बंस सिनायो। पलिटिक्सआ धोरोम जाति जेबो सिनाय मोना। मात्र गावनि गाद्दिखौल' सिनाय मोनो। गावहा क्र'र थाखा आरजिनो थाखायल' सिनाय मोनो। गावनि गाद्दि कारापसन खालामनानै आरो क्र'र थाखा खामायनोल'सो सानो बिथांमोना। बेनो दिनैनि सैथोआ। ना रायजोनि खामानि मावनो, ना समाजनि खामानि मावनो। मा बुंगोन? दिनै गाबोन ST जामारोबा फैगोन बोसोरनिफ्राय बिथांमोना इलेक्सन गेलेगोन। 5 बोसोरनि उनाव हाग्रामा साराबो होखारजागोन। थाथ'दो नों, भटखौ जोंसो बांसिन मोनदों होननानै। थाथ'दो नों, भटखौ जोंसो बांसिन मोनदों। गुबुन हारि गोदान ST जानायफोरा अब्ला बिसोरनि गावसोरनि गोसो बायदि BTCखौ सालायगोन, गावसोरनि गोसो बायदि डेभेलपमेन्टखौ लांगोन, गावसोरनि गोसो बायदि बिथांमोना खालामगोन। अब्ला साननानै नाय बर' रायजो राजाफोरा, बर' पलिटिशियानफोरा साननानै नाय। जोंनि मोनथायनि गोहोखौ जोंनि थैनि बलिदानजों बर' फिसानि, ट्राइबेल माहारिनि थैनि बिनिमयजों मोनबोनाय BTCखौ NOC हरनानै गावनि आथिङावनो रुवाजों दानना लानायसो जादों। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम, शेयार खालाम। थ' खुलुमबाय लोगोफोर। बाय बाय। जय बर' हारिनि, जय भारत माता की जय। बाय बाय।